Kaham ini joining program ewa awareness campaign ni masuk pengogra sini kakak Doshil Deporma apni aglo sini tiga desi hapang ni honorable chairman sini Sar Jagadish Deporma masih borak depan manugui ini berai khatong tu wasi kubi no kakule sini tibasar hanjam suga ini hani maka Tami makai angor sopa ya, prai semano edisi election ni sedang berapa, no jokono semano, ang tungaporo, ang logis ni jamben sar tunggu, sejak samu hanya roba semua di sopro dongmani, ini pura pinang pura timbul besok payu, dalai khatong tokano gay, sini atoba sing sukses kenaka, sini three kelai pano, sini kolong disulai pano, sini buka kali mana sing subungi makane. जों जगन खातम तुजा फेबा आमसुबा जों पाय भय कापते बुकजों आबो मात्र जों केंद्र जिन बुस्तां सालदेबो जिन जबा गदर दं हासि जिन जों मेन दाबि जों जे जिन दिब्रासारनो हामफ्रायनि बागै जिन जे डिमान्ड दंमानि आबो एक मात्र ग्रेटार डिपार्टमेन्ट जिन दिब्रासाराव जों मोथांनानै 60 থেকে 70 बोसोरावनो गोबां राजनिति दंबाय गोबां राजनिति दंबाय थोंजामान जों दिनै निजिन हाव जों दिनै गोमाथै हासि मात्र जों दिनै 30% आपाकै जों दिनै गेदा डिपार्टमेन्ट सालायमा दं दाबते बुकसं गोबां माबरता बुजिया दङ गेदा डिपार्टमेन्ट दङ बाक्सा बरसाव डिपार्टमेन्ट जमाया बरनि गेदा डिपार्टमेन्ट मानि आङा बर सामु दं हासि नरबा मा थानाया बर जेकुनु दाबि जेकुनु मानिमा थांगाके सामना लगी जे सामनाय नेतृत्वरे गाहाम नाव हासि हानो सामनाय सिङै कुनु दाबि मानिया सामनाय तिरखौलाय फेबा सामनाय बरा गुबै सामनाय बरा लिडार गुबै हिंगासे आ दाबि मानो हासि नर साइमानो जों जेफोर एडिसि मानफोरबो जिन सारजों दङ बन नेतृत्वआव आप लिडार गाहाम कमिटे गोनां लिडार गुबै सानाय गोथां लिडार दङ बाय जोंनाफोरबो एडिसि मानगौ आरो हायो जों गताबो जिन दिब्रामाफा एकमात्र जिन बुबाका नेतृत्वआव जों जिन हा गिबिलि मानफिनाय जिन हावा जों केसे जों मेजरिटि फिनाय जिन हावा जों सासन खाथिनाय आबाय जों गेरा डिपार्टमेन्ट सालायमा दं दाबते बुकसं जेबा गोबां पार्टी डिपार्टमेन्ट ओरै परे खासुबा डिपार्टमेन्ट थंजुबा आसि सिपिएम 25 থেকে 35 বছর डिपार्टमेन्ट भोट नामां दिन मन्त्रि का एमएलए का जेबा डिपार्टमेन्ट गोबां गरम साइमानो ओ जागोन जागा वा किसा रजागो तो किसा रजागो खोजों रजागो आमसो खायमा भोट नामां सिपिएम 25 থেকে 35 বছর जिन डिपार्टमेन्ट थंगा दाबते बुकसं आबुनि पर फायगा बीजेपी आईपीपी सरकार डिपार्टमेन्ट नि बुं थावै लामा का सुका रिखुक रखाम सरगो माइसा का सातों मात्र हिमो जिन डिपार्टमेन्ट और पर खासुबासि तेबा डिपार्टमेन्ट गैसा कमा थांगा आंखुना बुं सावासि जेकु दाबि मा थांगे नेता काहामनांगौ लिडार काहामनांगौ डिपार्टमेन्ट नि बुं बायदि जारा आईपीपी सरकार दङ एमएलए मिनिस्टार नि दङयो तेबा विधान सभायाव थाङै ओ सारा 4 বছর नजर साइमानो ओ सारा 4 বছর आईपीएफ नि एमएलए मिनिस्टार सारा 4 सेकेन्ड डिपार्टमेन्ट नि गौ साले दाबुले बुकसं तेबा जिन दिमागाव थांगौ गरो जिन दिमागाव बुबा नेतृत्व नों आं थांजा दं थांगे 2023 जों जयिंनाय हो जों आईपीएफ दिराव थांगिया दंना जों आईपीएफ दिराव फुटबल जाय जों थाङै जिन दिमागाव एमएलए मिनिस्टार नेनो टेबल बुय एसेम्बली जों थानाय जोंनो गेटा डिपार्टमेन्ट सिटे जों गेटा डिपार्टमेन्ट नांगौ जों निजिन हावा जों गेटा डिपार्टमेन्ट थाना जों बै थांनाया दाबुले बुकसं जों ना खरा बिसानाय नरै थांजा नांगौसि नरै थांजा दं थांगे जिन बुबा का दङ बुबा का बुजि दंनि बुबा का जों थगायला जोंनो नरै साइमानो दाबुले बुकसं राजनिति खायै गैरै बरा गोनां खावो কোনো গৈ দমন নক টাঙো বিল্ডিং টাঙো যাবা তিনি রাজা তিনি বুয়াগ্রা তিনি প্রজারম্বাগৈ তিনি বাই খাইনা বদ্রি রাজানি বিখারি দিন দङासि बिनिखौ रांखौसो पाइजा सम्पत्ति पाइजा हायबानो তিনি बुवाग्रा তিনি केपासार मोथांना बागै তিনি बुवाग्रा जायानो आरो सरि हाया बान ग खामखाय दङासि दाबो जोंसोना बुजिनाय जोंसोना बुजिथाय दाबते बुकजं 2026 दिल्लीनि सननाय 2026 रुपान बिनाय
जों ताबु 30% जों आफुरता मोननाय बुझि थाइखौ ताबुदे बुकसं गोबां बर' सावो जों गेटा फेब्रालेन नांगिया जों गेटा इउनिटि नांगौ आं बर' सानाव जमासि नर सावबाय गेटा इउनिटि नाय जे बसं 70% दंगिया जों 30% 2026 कमिनाय जों बर' दल खानाय बियाबा तिब्रामा था उन जातिनि बिरुद्धिया उन दलनि बिरुद्धिया बियाबा जों मात्र जों जोंसि गेटा फेब्रालेन सिदि जों सिदि हाव जों दंसिनो नर हाव दंसिनो एकमात्र बुवा गामि नेतृत्व जोंनि बुझो दङ नर एक दंगा जों एक दंगे गेटा फेब्रालेन मानाय नर एक दंनि न थान्दा दंनि आं जे दं सावना बुवा गायलथों फेब्रामा था वाइपिया पेपर आयत हामबाय senapa kapan saya telah menibagai hai sini yo pada pai manda baca sini mandai block committee presiden sini sar support